माथो गारि गंसेबो फैयाखैलाय। एथ' सान्दुं गोसायावसो सिख्लालै बेलाय। गंसे फैदो र' बिजोंनो थांसै खोमाहाय। लाखिथ'लाय आदा, बहासिम थांगोन बियो? गला गामिसिम थांगोन बिनानाव। भाराया बेसे जाखो आदा? 20 रां हरबानो जागोन दे। आयै, आयै। आयै, आंनि फिसा हिन्जावआ दासो सफैबाय। औ, सफैबाय आयै। थां फिसा, आथिं आखाइ सुनानै दसे रेस्ट लाहैदो। जागोन दे। आयै, आंनो रां नांगौमोनलै। रांखौलाय मानोथो नांलायगौ जाखाफा? बेफोरबायदि लोगोफोरजों बेराय समखौ ओरैनो दा हगार हर फिसा। राङानो आंनिया 200ल' नांना दं, बेखौनो 100 लांना 100 गालांफिन। बे 100 रांजों आंनि जेंनाखौ बोरै सुफुंनो आयै? आंलाय मानिथो मोनना नोंनो रां हरबाय थानो हानो? बेफोरबायदि उदां गिदिंथिंनानै नों नोंनि जेंनाखौ बोरैहाय सुस्रांनो सानखो फिसा? बे दिदोमा मा जाखो बेलाय? मा दाबो सफैदिया? औ, मा जाखो बियो? होद, आसोला माथो सफैनोलै। आसोला फैसाखौ बुरजाथार लाबोबाय मालै। गोबाव जाबाय नामा बुन्दुफोर? औ। मा जाखो दिदोम? माबालै, आं रांखौनो मोनबोदियासै। होदस, नोंथ' जेबो जामारालै। हेलौ दिदोम, नों बहा दं? आं गामिनि लोगोफोरजोंसो दं। ओमफ्राय मामोन? नों सोलाबोबा गला गामिनि दैमा सेराव फैलाय। दासो अब्ला थांगोन आं। दे, जागोन दे। दोनथ'दो।
माथो दाबो फैला बिलाय? दे बुंदो मानो लेंहरामोन? मा नोंखौ लेंहरनोबो मोना नामा आं? आंनो दख'ना बायनोसो रां नांथ'गौमोन बेबि। आं बायदि बेखार मानसियालाय नोंनि जेंनाखौ बोरै सुफुंनो हानो मोनाबिलि? आं मिथिया माबा मोनसे खालायनाबाबो हरथार। दे आं माबा मोनसे खालामना हरसिगोन दे। मोनासिबायबो थांसैथ' मोनाबिलि। थौदो। ओइ मोनाबिलि मोनाबिलि मैगं खायनि फै जोंहा। र' होनबा आंबो जेंगाय लायनि। थौ लोगो। दिदोमा कल हरथाराखै नामा मोनाबिलि? ओहो हरनायानो जाथाराखै। बैहाय खायगोन थौ। बिखैजानो बारनांसिगोनहाय। जोंहा मालाबा दैमायाव दुगैनो फैगोन दे मोनाबिलि। जागोन दे लोगो। बेवहायनो खानोसैहाय लोगो। नोंनियासो मालाय गोसथोनाया हेन्डसामथारहाय फाग्लि। नङाहाय मा फाग्लिलाय। थौहाय लोगो थांसै जोंहा मैगङा बोथिसे जाबाय। थौ बोथिसे जाबायबालाय।